नै आलायनि बुस्थुखौ जायो आरो मालाया मानि कारनै बायना दोनफैदों नै जामायजोमोन देनजार अखा खाबाय नै खाथ्रा ओंखारनायाखै मोसौ खारबोदै नै अखादो लाबदो मोसौआ खारबोबाय जानाया नै अखा हादो मार आयै आं खामसालियावसो संना दोङो नै फारौआबो बिरगुलायदो थाबाय नै सेफ्लेन दैबाना जाजोब्बाय जामायजोमोन जानाया नायदोलाय देनजार स्पिड जाखाबाय अखाखौबो नांखागौ माइ गायनो नांखागौ माइ गायनो दुब्लियाव माने दैयानो गैया जाखादोंमोन दिनै हाबाय बिराद मोजां जाबाय खामसालियावनो गाखोफैबाय मोसौआ अखाखौ गिना फैदो हे बहा फैदोलै इयो गलियाव थांनायदो गलियाव थांनायदो सला सुनो होनो फैदोंमोन आं नै इयाव दोङो आं सोबाय आंनि खिनिखौ नै खोनथिया लाजियो थननो रोंनाय नङा आं दा नैफोर जाबाय बिसना सादोरसो लांबाय थानो आङो बेफोर जाबाय गान्दुवार नै बे बायदेवा सुदो आरो ना नै जोंनिया दर्जि बायदेवा सुदो गस्ला बायदिसो नुलायलांबाय आं मोजांथार नुदों ना नै जामायजोमोन मार मोजां जाखादो इयो कारनि बायना गावनो सुदो आरो ना बिराद देन्जार डिजाइननि बानायनो रोंखागोन नै खुगाबो ब्लां ब्लां सिलायनाय बानायनो रोंदों नै खुगा ब्लां ब्लां सिदो नै माने ओमफ्राय दा इयो अग्रं दख'ना बानायनायदो अग्रं दख'ना बानायलायसिगोन आरो ना नै सोरबा सुनो फैनोबा सुफैनो हागोन आरो ना दे नोंखौ सुनाय बेसे गोजौ नायनि दर्जि मेदामनि बिबनां आरो ना इयो माबायदि सुयो आंथ' 3 फुटल' दों खोमा अबे माबायदि सुयो माथो उल्था-उल्थि अबेखिलायो माथो गुसुंथार नै आं बेसेबा गाहाय ना जामायजोंमोन नायनाय इसे जानोसै गोजौसिन जासिगोन गाबोन सबनायानो आं बेसेबा गाहायखा बेबोथ' बेसेबा गोजौ दावबोसो नै जामायजोंमोन बिथांनि नामानो जाहैबाय अनिता बर' इनियाव सोरबा सुनो फैनोबा फै गोजाननियाथ' फैनो हाखाला आं गामिनिफोरखौसो होनदों आरो ना गामिनिफ्रा मिथिगोन नालाय सुनो फैनो होनाबानो जाबाय रावबो मिथियाखैबो जानो हानाय बिनियाव बिथांनियाव मेसिन दङ होननानै नै दोङो आरो ना गावनि ब्लाउस नै गाव सुनाय आरो गावनियाव मेसिन दङ होनना इनियाव मेसिन दङ होनना रावबो मिथिनाय नङाना बेनिखायनो आं खोन्थाना होबाय आरो ना जामायजों माने गामिनिफोरा आरो ना बिखुनजोफोर बिजावजालिफोर गासैबो सुनो फैजोब आरो इनियाव गामियावनो दायो माबा आरो ना जामायजों मा होनो अग्रं दख'ना हासिगासिनो अग्रं दख'ना हासिगासिनो र' आंनि आखाइखौ हासिगोन नामा आंलाय मानो मोजां बौखायोना जबाय आरो ना गांनै जाबाय नै गांनै जाबाय दा इखौ सुथाबसिगोन आरो ना मार मोजांखा आइदि आसुफ्रा माबायदि सुसिगोन आरो ना सोरबा सुनो होनो फैनोबा सुफैनो हासिगोन आंनि दख'नाया आं इखौ सुनो होदो आरो ना नाय आं बिराद गाननो लुगैनाय कालारखौ लाबोदोंमोन नै खिन्थु बिराद गिदिर आरो ना आं मानसियानो फिसाथार नालाय आं समायगोना समाया नै नायदो कालारा नै नायदो आं समायगोना समाया आइदै खुगा माने थुख्लाजोब्बाय नै बोरै होनदों आंबो समायगोना समाया बायदि कालारा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना होमबाना आङो इखौ गाननानै भिडिअ बानायना खोन्थिगोन आरो ना गय खावनि नै गय इखौ नै बियो खावफ्रामना दोनदो खावनो रोंला नै नै आंखौ खावनो होबाय आं दा खावनोसै गय खावग्रोनोसै जाबायना जायाखैब्रा इखौ सुथाबखांबा जों दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना आथिंनिबो नांगौ नामाब्रा आथिङाव मायबा खालामबाय थानांगौ सुखांबायानो नै दायो जोङो दाबसे जायगायाव थांलायनोसै आरो ना बाय मान लेजि थाबायना फैदो नोङो गय जाना फैदो बुरैबायसा जिमा अबेखि ताला 3 तालाखि हाबना दोङो नै जामायजोंमोन जों मोनफैलायबाय मोनसे दाबसे जायगायाव नै लिंना लाना फैजोबबाय नै जेन्थ'खा खानो फैलायबाय जोङो खर'आव लानो जालायबाय जोंनिया नै जेन्थ'खायानो बाल्थिङाव खाग्रोनि बेनो आरो ना जेन्थ'खाया फिथाइ थाइबाय नै जेन्थ'खाया फिथाइ थाइबाय नै अयावबो दों ओइनियासो बिलाइ गुवार गुवारसिन जादों खोना जेन्थ'खा खानो फैलायबाय आरो ना जोङो नै बियो लाग्रा जों खाग्रा इनि खाया नै जोङो दायो जेन्थ'खा खानो फैलायबाय खालायसिगोन नै जामायजोंमोन बिलाइयानो फिसा फिसायानो देरनो रोङाखै दाबो नै दायो जोङो जेन्थ'खा खाग्रोनोसै आरो ना जेन्थ'खा खाग्रोनोसै नै जों खाखांबाय नै लांसै दानिया रेन्डाराव होहैनोसै है मा एसे बुरजा देया जों देना लांखाजोबगोन जों खानायाव लागोन ना जों खानायावसो लागोन गाबोन ओमफ्राय आथिङाव आफा सालायाव लासिगोन आरो दे दे हमनो अ दा माबा जेन्थ'खा होनो फैनाय भाजिनो होलांसिगोन दे नांला जासिगोन मानो बाल्थिं लालाबायनो नों हम आं नारसोनि जिलांगोनसो इयो
hôm nay hôm जेन्थ'खा खाखांबाय जोङो दायो थांसै गोलोमफ्रुजोबबाय ना गयबो जाबाय फ्रायनो जेन्थ'खाखौ होनोसै आरो ना गय फैबाय आंखौ देन जाफैखाबाय माबानिखौ उन्दुदो दे हाय लाग्रोनायखौ उन्दुदो बा गावनिखौ नुदो ओमफ्राय निजाबा दायो जोङो जेन्थ'खाखौ उन्दुनोसै आरो ना जामायजोंबो नै खासे खैना गोदाना लाजिदो माने बार नुजाबाय थानो बादोनो है नै जाखासैया फैसा होनो दिनै मा सानग'नायाखैनो बाला फैसा सानग'नायाखै ना जा एकजों थगाय हरजादो आसोला बेसेबा सान्दै ओमफ्राय जि फैसायाबो मा होनो खुस्रा खुस्रि गोजानो गाद ओइ ओरैनो फन हरनायाव आंखौ दोंना गैया ना सोंनायाव फैसा थांगासिनो ना जा थोरसि सुबाय दों आं जायो जोंखौ इउटुबार होननानै मा दावराव जाजोब्बाय मानसिफोरा सोरो बहुद मोजांसो नोंसोरखौबो देनां इउटुबारफोरा फैलायबाय हेल' आब' ओइ दायो जोङो मोनफैबाय आब' लानियाव जोङो ग्राइन्डाराव होख्लायनोसै बोरो मानसियालाय आब' आब'लै आब' आब'लै मा खारखोमाबाय थायो नोङो सोर दोङो गुमै गुमै बोरो गुमैया आइदि गय फैदों आंखौ गय जादों गय फैदों मालाय बिसना नुबानो उन्दुनो लुगैनाय जादोंलै जामायजोमोन मानसियानो बेसेबा गोलोमजोबखाबाय ने मा जादों मा जादों जानो ओंखारबाय माखो मा नुदो हायाव मालायनि बुस्थुखौ जायो आरो मालाय गैयाबा मानि कारनै बायना दोनफैदों ना आब' नै जेन्थ'खा देनो फैदो जोङो बोरै जेन्थ'खाया नै थफ्लासे बे थफ्लासे खैजोन लागोन मिथिं ना खैजोन लायनो खोन्थानाय बेसे खाब्रै खासे खानै खाथाम खाब्रै खाबा आरो बायराव सासे दं सयजोन इयो लेथ्रा खालामजोबना दोन्दोंमोन नै दासो सुफुदो साल्ला नै जि गोसोम माबा जाजोबना थादो जों दायो जेन्थ'खा देना लानोसै जेन्थ'खाखौनो नै गोमा जानो गिना मालाय लागासिनो मालाय दोनथ'लायनोबो टाइम गैया होनदोंना खोलोजोब्बाय नोङो बारा खोनथिदो नायनाय लेथ्राया गोलै मारजोब्बाय इयो सोर खादोलै सोर सोर खानाय निजि खादोनो साल्ला आंथ' मा नयनो सानदों नोङो हा सानाखै साननायालाय थेवबो बाथ्रायाव होनदों होमबा नोंसोर आंखौ इदि सानमारदो आरो ना दे जागोन दे होमबा आं दिनैनिफ्रायनो ओंखारखालां थांनोसै देन्जार डाइलग होग्रा जादों खिन्थु बिसोरो आंखौ माने इदि खानाय हागोन गाननोसै दे मानो जावनाङा र' दायो जोङो जेन्थ'खा देनोसै आरो ना जामायजोमोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम हानायमानि शेयार खालाम नै दायो जों देनोसै लाइनबो दंखायो दे थारा दों खोमा जेन्थ'खा देनोसै आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो खनसे देनायखौ नै दायो दै होबाय आरो ना जेन्थ'खाखौ जों देनोसै माइ गायनो जानायनि थाखाय आखाइ आथिङाव लानोसै आरो ना नै आंना आगोल लानाया नै होख्लायबाय नै देनाया जेन्थ'खा देदो जोङो जेन्थ'खा जेन्थ'खा देदो नै दंगासिनो जेन्थ'खा दंगासिनो नै आखाइफोरा दंबायदों इलाय रोंगो दख'यो इदिनायाव गेब्लेदो नै माबा नारसिना होयो नामा नों गोसा मालाय माबोरैसो इमान गेब्लेखौ नों देनायालाय मानसि जाथाराखैमोन बारा बुद्रु बुगोनायखौ एसे गिदिर मानसिया लाना खारनो हागोन बायदि मोनदों खोमा बेयो थैगोन नायदो खारनो हागोन बायदि मोनदो जि साफा गेब्लेखादों नै जामाय जोबोद नोंथांमोनाबो लानोबा सोरबा दा माइ गायनो गोनांनि आथिं लेथ्रा जायै बायदि गायना लाखा माबा फोनना लाखा आरो ना नै जि गेब्लेखादों गेलनो खासेया फोनांबायानो नै थानो हालानो बिसोरा बायदेवा थानो हालानो ओंखायनो बियो फोनग्रोबाय आरो ना नै मार गुदुं जादों बाला